खुलुमबाय जेएन बर' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि सासे ब्रैथि थाखोनि मावसुमानि सायाव सिखादों जाख्ल'नायनि अजद। बे ब्रैथि थाखोनि मावसुमानि मुङानो जादों जिबन फुकन राय। अजद सिखानाय बायदिब्ला लाचित दिवसनि हाबाफारियाव टेन्ट हाउसनि खामानिखौ मावनो आनन्द सरकार मुंनि सुबुंनो बिबान होदोंमोनब्लाबो खामानिनि बिथोनलाइ होआलासे गुबुन सासे थिकादारनि गेजेरजों गासै रांखौ दिहुनना जाख्ल'दों जिबन फुकन रायआ। बे अजदखौ होदों टेन्ट हाउसनि बिगोमा आनन्द सरकारा खामानि मावनायनि मुङाव बिल पास खालामनायनि गोबां रां लानायनि अजद सिखारदों चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि ब्रैथि थाखोनि मावसुमा जिबन फुकन रायनि हेंथायै। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां काजलगावआव थानाय जिल्ला पेरेड ग्राउन्डआव जादोंमोन लाचित दिवसनि हाबाफारिया। बे हाबाफारियाव टेन्ट हाउसनि थाखाय बिबानखौ मोनदोंमोन सरकार डेक'रेट एन्ड टेन्ट हाउसनि बिगोमा आनन्द सरकारा। खामानिनि मुङाव जाखिनि रां मोननांगौ बेनि थाखाय गासै फोरमानलाइखौ मावख'आव गथायनायनि उनावबो 4,05,200 रांखौ मोननाय जायाखै टेन्ट हाउसनि बिगोमा आनन्द सरकारा। आनन्द सरकारा अजद होनाय बायदिब्ला जिबन फुकन रायआ ट्रेजारिनि गेजेरजों गासै रांखौ दिहुनना जाख्ल'दों। गुबुन फारसेथिं जिबन फुकन रायआ आनन्द सरकारनि एकाउन्टआव 50,000 रां हाबदों होननानै फिन अजद होदों। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। बिनानावनि हाबानि खौरां लानो फैनानै न' फारसे गिदिंलांफिननाय समाव लामायाव बाइकआ सामलायथाय खोमानानै सौग्रावना लायो। बे सौग्रावनायनि जाहोनाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाङो। जिउ गोमानांनाय सानै सुबुंनि मुङा जादों दादु गगৈ आरो मनज कर। मराननि नाहरकाटिया मुंनि दाबसे जायगायाव थांनाय समबारनि हराव बे जाथाया जायो। मख'नो गोनांदि दादु गगैआ थिंखांनिफ्राय गावनि बिनानावनि हाबानि खौरां लानो फैदोंमोन टिपुमिया गामियाव। बिनानावनि खौरां लाखांनानै न'फारसे गिदिंलांफिननाय समाव लामायाव नाहरकाटिया मुंनि दाबसे जायगायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजियो। गोख्रैथिजों बाइक सालायनायनि जाहोनाव बाइक सालायग्राया सामलायथाय खोमानानै बे गिख्रंथाव जाथाया जायो होननानै फोरमायो खौरांनि गेजेरजों रायजोफोरा। जाथायखौ खोनानानै राजगारनि पुलिस बिफाना जाथाय जानाय जायगासिम सहैयो आरो सानै सुबुंफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। बेनि उनाव बिसोर सानै सुबुंनि गोथै देहाखौ राजगारनि मोनसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै खौराङाव मिथिहोदों। चिराङाव खेबसेनो गंनै नखरनि हाबा जाखानाय हिन्जावफोरा खारदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गसाइ गामिनि थागिबि जितेन्द्र ब्रह्मनि आंगो बिसि टीना मुसाहारिया गावनि फिसाय आरो 5 बोसोरनि फिसाखौ गारनानै खारबाय। थांनाय डिसेम्बर दाननि 7 अक्ट'आव मिथिनो मोननाय बायदिब्ला फिसाय जितेन्द्र ब्रह्मनो SMS नि गेजेरजों बिसि टीना मुसाहारिया गावखौ नागिरनो नांला गुबुन हौवाजों हाबा जाबाय होननानै फोरमायहरदों। आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय उलुबारि गामिनि रहेन बसुमतारिनि बिसि सामेलि बसुमतारियाबो गावनि फिसाय आरो 2 फिसाफोरखौ गारनानै खारलाङो। फिसाया फोरमायनाय बायदिब्ला कचबिहाराव लोगोनि हाबा जानो होननानै थगायना थांदों थांनाय 6 डिसेम्बराव। नाथाय दासिमबो जेबो खौरां गैया जाबाय। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा 9101358540 आरो 9678862707 नाम्बाराव कल खालामहरनो थाखाय खावलायहरदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि मोनसे खौरांगिरि मेल। बे मेलनि गेजेरजों बाहागो लानानै बिथाङा बुङो BPF दोलोआ 17 बोसोराव हाग्राल' सिफायदों। हाग्रा सिफायनानै गाव गावनि मुलाम्फानि थाखाय साहा बागान गायदों। BPF दोलोआ रायजो राजानि जिउ रैखाथिनि थाखाय जेबो हाबा मावाखै। BPFनि दैदेनगिरिफोरा 10,000 हेक्टर हायाव हाग्रा सिफायनानै साहा बागान गायनायनि रोखा फोरमान दं होननानै बुङो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया फिन खेबसेबाव BPF दोलोनि सिङारि बाथ्राफोरखौ बुंफ्रुदों। लोगोसे बुंबावोदि BPFनि दैदेनगिरिफोरा हाग्रा ओनसोलखौ सिफायनायनि जाहोनाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव नुजाथिनाय जेंनाफोराबो बारा जाबोदों। नाथाय बेखौ फोजोबनो थाखाय बिटिआर सरकारा गोख्रों थांखि लानानै हाबा मावगासिनो दं। गोख्रों राहा लानाय बायदियै गोनांथार जाय जायगाफोराव मैदेर आरो मानसिनि जेंनाया नुजाथिदों बे ओनसोलफोरखौ नोजोर बोनानै गासै 121 किल'मिटार हाग्रा ओनसोलफोराव सलार फेन्सिं होनायनि हाबा मावगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।